खुलुमबाय आंनि मुङा थमास ब्रह्म दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावदों सिगाङाव आङो नोंसिनि गेजेराव मोननै भिडिअ लाना फैदोंमोन बे भिडिअआनो जाहैबाय गोनोखोआरि आदबजों माबोरै दाउ फिसिनो हायो आरो इलेक्ट्रनिक मेथडजों जों माबोरैहाय दाउदैनिफ्राय दाउसा फिसा ओंखारहोनो हायो टेम्पारेचार कन्ट्रलारखौ माबोरै कानेक्सन खालामो एबा टेम्पारेचार कन्ट्रलनि हेफाजाबै माबोरै दाउसा फिसा ओंखारहोनो हायो बेखौ आं भिडिअ लानानै फैदोंमोन नोंसिनि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जोबोद लाइक खालामदों शेयार खालामदों बिनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो नोंथांमोना जुदि सिगांनि भिडिअखौ नुवाखैब्ला बे आई बटनाव थुनानै सिगांनि भिडिअखौ नायहैनो हागोन आरो खायसे नायगिरि बिथांमोना भिडिअखौ नुनानै गावसोरनि गोसोआवबो दाउ फिसिनो थाखाय गोसो जादों एबा थुलुंगाखांदों एबा फिसिनो लुबैदों बेयो जोबोद मोजांनि बाथ्रा जों दाउ फिसिनायनि हेफाजाबै जोङो न'खरखौ दैदेनलांनो हायो रां खामायनो हायो आरो गावनि संसारखौ मोजाङै दैदेनलांनो हायो दा जोङो दाउ फिसिनो थांनायाव जोंनाव गोबां सोंलु फैखाङो गोबाङानो आंनि सिगांनि भिडिअआव कमेन्ट खालामदों जेरैहाय स्टार्टिंआव बेसेबां रां खरस जायो बेसेबां रां खरस खालामनांगौ एबा मा बेराम जायो बेरामजों दाउआ थैगोन ना थैया मुलाम्फा जागोन ना जाया दा बेबायदिनो गोबां कमेन्ट खालामदों नाथाय आं बैफोर कमेन्टफोरखौ रिप्लाइ खालामनो हायाखै गोबाङानो आंनाव कल खालामदों आं खायसेनिखौ रिसिभ खालामदों खायसेनिखौ रिसिभ खालामनो सम मोनाखै आरो खायसेया गोबां गावसिनि मबाइल नाम्बार हरनानै आंखौ कल खालामनो हरदों आं गोबांखौनो कल खालामजोबनो हायाखै बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोबाय दा आं बैबायदि गासिबो सोंनायनि फिननायखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थालांगोन एबा फोरमायलांगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासिनो जोबजासिम नायलां अब्ला बैफोरबायदि सोंनायनि फिननायखौ नोंथांमोना मोनगोन होननानै आं आसा खालामो गिबियावनो आंनि थङा जाहैबाय आंनि जायगानि मुङा जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट पुलिस स्टेशना जाबाय बासुगाव आरो आंनि गामिनि मुङा जाहैबाय तिरिमारि दा बासुगाव रेलवे स्टेशननिफ्राय आंनि गामिया 3.5 किल'मिटारसो जायो दा आङो बिफाजों लोगोसेयै गामियावनो दाउ फार्म खालामो दा जों दाउ फार्म खालामनो थांनायाव जोंनि सिगां बाथ्राया फैयो फैसा जों गोबाङानो फैसानि आंखालाव मोगा मोगि जानो गोनां जायो दा बेनिखायनो जोङो गेदेर सिमां नुवालासिनो खनसेनो जों गेदेर फार्म खालामालासिनो जोङो सिगाङाव जोङो एसेल' रां खरस खालामनानै जोङो फिसा दाउ फार्म खालामग्रोनो हायो एबा जों फिसा दाउ फार्म खालामग्रोनांगोन जों खनसेनो गेदेर सिमां नुनो नाङा दा जों खाथि खालाफ्राव जुदि दाउनि फार्म दंब्ला जों थोंजोङै थांनानै खम खरसावनो जोङो 10-20थासो दाउ फिसा बायना लाबोनांगोन लाबोनानै जों बेखौहाय फेदेरफैनांगोन आदार होनानै जों फेदेरफैनांगोन जोङो खाथि खाला दाउदैफोरखौ बायनानै जों टेम्पारेचार कन्ट्रलारनि हेफाजाबाव जोङो दाउसा फिसा ओंखारहोनांगोन दा टेम्पारेचार कन्ट्रलार बानायनायाव एबा टेम्पारेचार कन्ट्रलारखौ सेट खालामनायाव बारा रांनि खरस जाया खमैब्लाबो 800-900ल' खरस जायो जों गंसे टेम्पारेचार कन्ट्रलार खालामनायाव दा गंसे टेम्पारेचार कन्ट्रलारनि दामा 590सो लायो आरो बेजों लोगोसे इलेक्ट्रनिक बाल्ब नांगौ बिनि दामाथ' जों मिथिखागौ 20-30सो लायो बियो चाइनिस बाल्ब आरो जोङो इलेक्ट्रनिक फेन नांगौ बे फेननि दामा 190सो लायो 190सो लायो दा जोङो टटेल जोङो 800-900सो खरस खालामनानै जोङो मोनसे टेम्पारेचार कन्ट्रलार सेट खालामनो हायो बे मोनसे टेम्पारेचार कन्ट्रलारावनो जोङो बाक्सुखौ गेदेर खालामनानै जोङो 100नि बारा जों दाउदै दोननो हागोन एबा 100नि बारा दाउदैखौ जोङो फिसा ओंखारहोनो हागोन दा जोङो आरो मोनसे गोसोआव लानो गोनांबाव जोङो दाउदैखौ गहोनायनि सिगां जोङो दाउदैखौ जोङो मोजाङै थाल लानांगोन जाहाथे बे दाउदैया 15 दिननि बारा जाया एबा 20 दिननि बारा जाया मानो होनोब्ला दाउदैयाव 1 जिबख्रिल' थायो बे 1 जिबख्रिया 15 एबा 20 दिन बारा जायोब्लानो बे जिबख्रिया थैयो अब्ला जों बेखौ गहोबाबो जोङो दाउसा फिसा मोननाय नङा एबा बेयो गला जागोन बेनिखायनो जोङो दाउ बिमाया दैजेननायनिफ्राय जोङो जाहाथे 15-20 दिन बारा बिनि सिगां जों दाउदैखौ गहोथारनांगोन दा गोबाङानो आंनाव सोंदों सालाननि बायनाय दाउदैया जागोन ना जाया होननानै दा बेबायदि दाउदैया जाया मानो होनोबा बेफोर दाउदैया मास मोनसे मास मोननै एबा गोबां साननि जायो बियो दा बेबायदि दाउदैया फिसा ओंखारा आरो जों मोनसे बाथ्रा गोसोआव लानांगोन जोङो दाउदैखौ फिसा ओंखारहोनांगौ जायोब्ला जोङो दाउदै दैजेननायनिफ्राय जोङो दाउ बिमाया दाउदै दैजेननायनिफ्राय जोङो 15 एबा 20 दिन बारहोआलासिनो जों बेखौ गहोथारनांगोन एबा जों बेखौहाय टेम्पारेचार कन्ट्रलाव दोनथारनांगोन आरो गोबाङानो सोंदों टेम्पारेचार माबायदि बेसेबां नांगौ एबा बेसेबां होनांगौ दा बेखौ आं सिगांनि भिडिअआव खोन्थाखाबाय नोंथांमोना थांनानै टेम्पारेचारखौ बेसेबां नांगौ बेखौहाय नायहैनो हागोन आरो जोङो बे टेम्पारेचारजोंनो एबा टेम्पारेचार कन्ट्रलारनि हेफाजाबै जोङो दाउनि बिदै हांसोनि बिदै आरो गोबां दाउफोरनि बिदै जोङो गहोनो हायो जोङो दाउराइ बिदै एबा हाग्रानि दाउनि बिदैफोरखौ जों गहोनो हागोन दा एखे टेम्पारेचारजोंनो बे टेम्पारेचार कन्ट्रलनि हेफाजाबैनो बिसोरबो दाउसा फिसा ओंखारगोन दा दानिया फैबाय आदार दा गोबाङानो सोंदों जों मा आदार जाहोनांगौ दा जोङो दाउ बयलारखौ माबायदि आदार जाहोयो जेरैहाय जोङो दाना जाहोयो जुखामनि दाना बेसरनि दाना दा बेबायदि दानाखौ जों बिसोरनोबो जाहोनो हायो नङाबा बेजों लोगोसे जों एंखुरबो होनो हायो माइरंबो होनो हायो दा बिसोरखौबो बिसोर जायो
दा दानानि दामा 50 केजियाव 1600-1700 लायो। बिनि क्वालिटिखौ नायनानै बियो दाम जायो। दा दानाखौ जायोब्ला दाउआ गोख्रैसिन देरो, मानो होनोब्ला दाउआ दानाखौ जानायनि गेजेरजों देहायाव सुफुंसारनाय प्रटिन, नाइट्रजेन, केलसियाम, मेगनेसियाम बेबायदि सुफुंसारनाय मुवाखौ मोनफुंनो हायो, जायनि जाहोनाव दाउआ गोख्रै देरलांगोन एबा गोख्रै देरनो हमो। दा मासे दाउ बिमाया एबा दाउ कयलारा जेखौ आं भिडिअआव देखायदों, बै दाउआ दैनो थाखाय मासे दाउ बिमाया दैनो थाखाय 5 मान्थ 6 मान्थसो लायो। दा बे दाउ बिदै दैनायाव जेबो मेडिसिन बाहायनांगौ गोनांथि गैया। बियो दाउज्लानि हेफाजाबैनो बे बिदैखौ दैयो, बेयाव जेबो मेडिसिन बाहाया। दानिया फैबाय दाउनि बेरामनि सोमोन्दै। जों मिथिगौ दाउनाव गोबां बेराम जायो, गोबां सन्देरग्रा बेराम जायो आरो दाउआ बेरामजों गोरलैयैनो थैनो गोरलै। दा बैफोर बेरामनि मुङानो जाहैबाय फ्ल' कलेरा, फ्ल' पक्स आरो गारां गाबनाय। दा बेबायदि बेरामा दाउनाव गोख्रैसिन जायो एबा थाब जायो। दा बेफोरबायदि बेरामा सन्देरग्रा बेराम। दा बेबायदि सन्देरग्रा बेरामखौ जोङो होबथानो थाखाय जों मोनसे मुलि बाहायनो हायो। बे मुलिनि मुङानो जाहैबाय एन्ड्र'सिप। बे मुलिखौ जोङो एनिमेल्सनि डाक्टारफोरनावनो मोनो, बे खाथि खाला डाक्टारफोरनावनो मोनगोन, एनिमेल्सनि डाक्टारफोरनावनो मोनो। बे मुलिया पाउडार हारिनि। बेखौ खाथि खाला जायगायाव बेराम जानाय खोनायोब्लानो एबा सन्देरग्रा बेराम जायोब्लानो जों बेखौ नोंनि फार्माव सन्देर फैनायनि सिगां जों बेखौहाय दैजों गलायनानै होनांगोन। सामससे सामसनैसो दैजों गलायनानै बेखौहाय लोंहोनांगोन। अब्लानो मा जागोन, दाउआ बेरामनिफ्राय रैखा मोनगोन। आरो बेजों लोगोसे दाउनि थाखाय जों मोजां गग्रा नांगौ, थाग्रा जायगा नांगौ। जोङो सानफ्रामबो जोङो लाइट होनांगोन, हरनि समाव लाइट होनानै दोननांगोन, जाहाथे दाउआ बाहाय मोजाङै थानो हायो, साफा जानांगोन। आरो दा सिगाङाव नोंसोर भिडिअआव नुदोंमोन बे दाउनि मुङानो जाबाय कयलार। बे दाउनि थाखाय जों गुवार जायगा नांगौ, एबा जोङो बुरजा दाउबा जों गुवार जायगा नांगौ, एसेबा खम जायगा नांगौ। जों बुरजाबा गुवार जायगा नांगोन। दा गुवार जायगा होयोब्ला बिसोरो गोसोबायदि बेराय माखासे आदारफोरखौ बिसोरो हारसिंनो नागिरनानै जानो हायो। दा बेबायदि खालामब्ला जोङो एबा जों साफा खालामबा जायगाखौ, अब्ला बैबायदि सन्देरग्रा बेरामा गोरलैयैनो जाया, कलेरा बायदि बेरामा जाया। कलेरा बेरामानि मा दाउनि खिनाया लाव लाव जानाय, खिगुनाय। दा बेबायदि बेरामा जाया। जों जायगाखौ साफा खालामनांगोन, सम जोङो बिनि सोरगिदिं माखासे मुलि बाहायनांगोन, फेनेलफोर बाहायनांगोन, एबा जोङो बायदिसिना जिउसा बुथारग्रा मुलि बाहायनांगोन। अब्लानो मा जागोन, बैबायदि सन्देरग्रा बेरामा दाउनाव जानाय नङा। अब्लानो जों दाउखौ बेराम आजारनिफ्राय रैखा खालामनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। नोंथांमोना जेसेबां शेयार खालामगोन एसेबां बेखौ गुबुन सुबुंफोरा नुनो मोनगोन। आरो ओरैनो थानाय सुबुंफोरा बे भिडिअखौ नुनानै टेम्पारेचार कन्ट्रलारनि हेफाजाबाव एबा गोनोखोआरि आदबजों न'आवनो दाउ फिसिनानै गोबां रां खामायनो हागोन आरो न'खरखौ सुखु गोजोनै दैदेनलांनो हागोन। दा नोंथांमोना टेम्पारेचार कन्ट्रलार आरो फांखाखौ नांगौब्ला आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होगोन। नोंथांमोना बेयाव थांनानै अनलाइन अर्डार खालामनो हागोन। लोगोसे आंनि थमास ब्रह्म इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आंखौ सापर्ट खालाम, जाहाथे आं नोंसिनि गेजेराव गोदान भिडिअ लाबोबाय थानो थुलुंगा मोनो। आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांनिसिम नटिफिकेसना सौहैयो। भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।